हेल' लोगोफोर आलि दानफैदों एसे रेस्ट लानानै क्लासाव सानफ्रामबो थांबाय थाजाया जुलाइआवसो गायनो मोनो ओरैनोबा नै जुलाइ नङाबानो माइ गायनो मोना सोलाबा माइखौ जोंहा ओंखायनो जुनखौ नेथाबनांगौ जायो फारसेथिं दलहा हा एबा गेजेराव दङ जोंनि हाया नोंथांमोन दा देखायगोन आङो दब्लायथामल' दाननो हादों दाबो मेंनाया जाला सानफ्रामबो मावनो मोना नालाय सानफ्रामबो मावबासो मेंगायो मेंनो रोङा बारा गोबावजों बेलासियाव सम मावनायल' आलियानो गैया दाब्ले जाजोब्बाय आलि बोरायानो थाया जोंनियाव माने मोसौआ मेसेङाव खाफैयो रिफुजिफोर ओइथिंजायनि ओरैबायदि ज' लाबोयो ओमफ्राय थाबायनाया माजों जाबा आलिजों थाबायजोबो आलिया देग्लाय खोनाय आलिया खालमासिन मेसेङाव हाब्बा दाब्ले जाजोबगोन आरो ओरैबायदि बुंबाबो दाया बेसेबां नायफैनो मानो दुब्लि गेजेरनि जा हा जाहैबाय ओंखायनो जोबोद दिगदार आरोखि मालायफ्रा गायजोब्बाय ओइ नाहरबा नुहुरगोन गायजोब्बाय गेजेराव जोंना नैबेखिनियाव दंबावो नै बारा गैखाया बिगाब्रैसोल' दंबाय एसे बारा जागोन नै बिथिंखौ लानानै जावा खोथिया नै नैबेयाव दङ दब्लायसे बिराद बुरजा दाखालि फार्स्ट जावैनायाव आं एसे होदोंमोन 56 दांग्रि जावैदोंमोन दब्लायसेयावनो 56 ओमफ्राय नैबेखौ एसे उनाव फोदेरबाय नैबे दब्लायसे फिसाखौ नैबेखौ ओमफ्राय ओइ दब्लाय गिदिरथार सेमोन जोबोद बुरजा आग्लायदों गायनानै मानसिफोरनो फाननो जासिबायबाय फाननो हायाखिसै गैयाबाबो 20 दांग्रिसो खोथिया जावैना आग्लायजोबदों मानो होनबा सेमोन जोबोद खरान होदोंमोन ओमफ्राय माखासेफ्रा बायनो होननानै सोंफैबाय थाबाय बिसोरबो दैया रानथाबजोबनानै बेस्राफोर बायनो होननानै खाखानायानो गैया आरो दा माने गायनो मोनाखिसै जारला मा खालामनो आरो बिदि जोंनाव नै गेजेराव थानाय हा मा सिगां गायबाबो देनां मोनग्रोनानै मा हानानै लांनो लामा मोना दुब्लियावनो रेबलायलायनाय दोननांगौ जायो फारसेथिं थाब गायाबाबो लामाया होदो सिगांनि ओरैजाय सिगांनिया मारु खाथि लामा सेरनिया गायग्रोना होनोसै लामाया होथेनोसै ट्रेक्टर सोनो माइ गायफैनाय दिगदार आरो जारला माने जोबोर साननांगौ आबाद मावबाबो दुब्लि गेजेरनि हाबाथाय ओंखायनो मोखाङाव लायोबा मोजां हा लाफा मोखांखौ लानांगौ लामा गोनांखौ नङाबा नांलायनो मालायजों रायलायनो मालायजों बुंजानोबो थैयो जोंनि माइ गायखानायजों थांदों जोंनि आलि गाग्लिदों ओरैबायदि आरो माब्लाबा लामा दोननो रिकुवेस्ट खालामनांगौ जायो अननानै एसे ट्रेक्टर सोनो दोनथ' ओरैबायदि आरो दा बेबादि प्रब्लेम जायो ओमफ्राय दुब्लि गेजेरनि हाफोरा आबाद मावग्राफ्रा मिथियो आरो दा बेखिनि दोंथाम दोंब्रैसो खोबावनोसै खुनुरुखुम मा दानबावनोसै बेनिफ्राय थांसै बाय।